हाफं बाइलें लामा साकलाइजा केरमतानि सालनो हास्तिनि जतो कामी आमसायो केरमताय बारौजाक थुंखनै सानमुक्ति सागा त्रिपुर क्षत्रिय समाज आबो हाकेनो खरकसा तिप्रा साबरै द्रौपदी मुर्मुनो हाकतनि राष्ट्रपति स्नामजाकमानि खातुंमावो हाकतनि मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी तै हाकतनि होम मिनिस्टार न खाका हामियाफोरका त्रिपुर क्षत्रिय समाज क्राकसला आगरतला नन्दनगर कायसा ककथुम पान्डारिंगै अकक्तमारुखा त्रिपुर क्षत्रिय समाजनि तांफां सुब्रत देबबर्मा गोथार केरनि सालो हास्तिनि जत्तो लुकुरकनो खाका हामिया फरमानि लगलगी क्राकसला आगरतला नन्दनगरनि डॉक्टर बिश्वजित देबबर्मानि नग कायसा ककथुम पान्डा खलायै केरनो मानिलाया एबा बरमरिया अंमानतयै ककसाका त्रिपुर क्षत्रिय समाजनि तांफां सुब्रत देबबर्मा ककथुम पान्डावो त्रिपुर क्षत्रिय समाजनि तांफां सुब्रत देबबर्मा साका हाफंबाय लेंलामा साकलाइजा केरमतायनि सालनो हास्तिनि जत्तो कामी आमसायो केरमताय बारौजाक थुं हनै सानमुक्ति सावा त्रिपुर क्षत्रिय समाज हनै आबो हाकेनो खरकसा तिप्रा साबरै द्रौपदी मुर्मुनो हाकतनि राष्ट्रपति स्नामजाकमानि खातुंमावो हाकतनि मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी तै हाकतनि होम मिनिस्टार न त्रिपुर क्षत्रिय समाजनि बखाक्तै खाका हामतै खातुंमुंया फरजागो हनै जदनानो खुलुमबायखा आरो फाइमानजा फाइजाक जोंनि मेडिया टाकुसनो दायतिनि केरनि सालनि बागै जोंनि सारा त्रिपुरा बासिनो जदनानो दसा दयानि हयते बांचिरि दनिखौ नुनाय जों केरनो दायनो खुलुमलायो दिनै जों प्रेस मिट खायमानि कारनखा जोंनि भारत राष्ट्रनि राष्ट्रपति चीनी मुखजाक संहाय बरक जनजाति भारतनि इतिहास बयला बोरै उंगै राष्ट्रपति माबागै जों बनो बेलाय खाका हामथाय खुलुमंया बारो बिनि लगे जों चीनी भारत राष्ट्रनि प्रधानमंत्री ताई चीनी केंद्रनि स्वराष्ट्र मंत्री नबो जों बेलायखै खाका हाममाया बारो ताई खुलुमंमाया बारो तामो हमले बरक सुनो चीनी माहाय तला खलायजाक बरक बा जोंहाय जनजाति बरक न साखाति सामा बागै ओमफ्राय जों दिनै प्रेस मिट खायमानि कारनखा चीनी त्रिपुरासानि रीति रायदा तंमं चामं रकनो तियै बरक अनेक राजनीति एबा पलिटिकल बाय थांनानै बा पलिटिकल तिगि थंजाक तंमानि आबन हयते रखानि बागै जों चीनी रीति रायदा तंमं तैमं कुकुमनो बसखांना लांनायनि बागै तामो हमले जों चीनी विगत भारत स्वाधीन बा जों गणतंत्र हाबनायनि परे चीनी बर' बेलाय अराय फरायउंखा अराय फरायउंनायनि लामा एकमात्र चीनी सामाजिक रीति रायदातै जों चीनी संस्कार सोंख्लांनाय दासिमावबो जों गोजा आलोचना खालायगासिनो चीनी दाबो समाजनि बर' जेबाबे ड्राग्स जावै चीनी समाजाव अराय फरायनां दंहा आबो बायके जों सुद्रिनाय साबनो साखाय हामनाय आबनो जों जाय खायनानि बागै हिंगाय चीनी जत चीनी त्रिपुरासाराव अ सामाजिक बागै रीति रायदाव चीनी अ केर गोथार गुबैनो रेवै चीनी प्रत्येक जाने आमसायो जाने गामियाव जों माइकाय गामि चौधरी खावै गामिनि लोगोनि माध्यमे चीनी आमति लामा हामिया थानाय रंनो बुजिरवै जाय खेति सायनानै आबो चीनी सामाजिक बा चीनी त्रिपुर क्षत्रिय समाज बा चीनी हदानि समाज बा चीनी त्रिपुर चुबलायबोथु जत जों समान बाक्साखाय सातारै जों सामं खायथाय गलायाबो जों खायना नांनाय जों जुदि अबनो चीनी दायित्व नामै जों जुदि खालायाखै चीनी जे भबिष्यत चीनी जे चिरायराव उपलब्ध खालायनाय एबं चीनी शिक्षा दीक्षा दिग दिया जों उपलब्ध खालायनाय आबनो तिसनान बागै फायदि जों जतननो कबो साग बाक्सा खालाय चीनी आदर्श रीति रायदानो आगिनि हायगाय जाय खेति सालायनायनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि तरफ थैका जत चीनी हद अख्रा बा चीनी राय बा चीनी चौधरी जतननो कबो जों थांजा खालाय सामु खालायनायनि बागै आबन परे दङ जों चीनी बसगां
थानाय जे चिनि खारचिओ सुमुखा जे चिनि खारचिओ खारचिनो तुई अनेक किछु अनेक समालोचना खालायगा बा आलोचना खालायगा आबनो जों जाय जाय खेथि सानानि बागै चिनि जत त्रिपुरासा बा जत त्रिपुराबासि आरो जों दायित्व बा सामु हनै जों सामु खालायनो नांनाय तामो हमाले चिनि त्रिपुरा राज्यनि अस्तित्व से चिनि खारचि मुताय बा चिनि मुताय चेब्रै ओ मुताय चेब्रै सारा चिनि त्रिपुरानि अस्तित्व बा चिनि त्रिपुरानि परिचय उंगैमाया आ कारनैनो जों जत त्रिपुरासानो क्षत्रिय समाजजोंबो गावबागाव फायदि चिनिया खारचि नब चिनि बसर बुरुम बुरुम पालायलायनानै এবং खारचि पायखाना चिनि केयार लायनानै ओ केयार लायनानै नथुइबो आं जत चिनि हदखरा बा चिनि चौधरी पारानि रुवाजा जतनो गबनाय जाते जों ओ केयार न रगै थांसावनानै बा चिनि गामि रागिरनानै बाहायगे रागिरनानै हिमालय चिनि गभर्नमेन्ट हयतेसे छुट्टी रिजागै दं जे केयार मताय हनै ओंखाय जों चिनि ओ केयार न अन्न दिनो रियावै जे दिनो गभर्नमेन्ट स्वीकृति रेखा बा गभर्नमेन्ट मान्यता रेखा ओ मान्यतानि माध्यमे जों जत लोक बाजावै जुदि जों चिनि ओ केयार गोथार न रिलायखांगाय जों जावनो हनै चंग ताम हमले ओ केयार रेखांगाय चिनि पारा गामि जत गाहाम हामेनि हयते रखांगो चिनि जे दशा शतानि हयते जों यंगो आ कारनै जों जत हदा बा जत चिनि बंसरंनो कयनाय जों बोसगांनि बोसोरनि सिमि प्रत्येक गामि बा जानि जा गामि जानि आमसायो जों ओ केयारनि दिनो एकलगिदा केयार लायमानो जों आबनो तुइ वानसुगलायथाय एबं बोसगांबो जों आबनो तुइ एकटा जत हदारंनो तुइ जों उबो खालायलायनाय सेमिनार खालायलायनाय सेमिनारनि माध्यमे जे चिनि 184 जना राजा जे सोंनो कलाङै थांमानि चिनि रीति रायदा चिनि आमा त्रिपुरेश्वरी चिनि दुर्गाबारी चिनि माइलुमा खुलुमा जेटा लक्ष्मीनारायण बारी ओ चिनि जे मुताय तंबाय मानि ओ मुतायनावबो जों जाय जायखाय जायसा चिनि याक्तै बा चिनि त्रिपुरासानि याक्तै जों मुतायरिवै चिनि अस्तित्व बा चिनि त्रिपुरानि अस्तित्व रक्षानि बागै जों सामु खालायनायनि बागै जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि जतननो खाबाय एबं खुबाय गावबागाव आसालनि ककथुम पान्डव त्रिपुर क्षत्रिय समाजनि तांफां सुब्रत देबबर्मानो कारिबो मानजाखा त्रिपुर क्षत्रिय समाजनि अर्गानाइजिं सेक्रेटारि प्रीतिमय देबबर्माते हदा अक्रा याक्सु अशोक देबबर्मा आगुसं राजाखर आगुलिनि सिमी अमितनि ककथुम चिनि खरां।